तो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि गेजेराव आं दिनै नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे आपडेट लानानै फैदों आरोना। तो बेनो जाहैबाय जोंहा मोनसे सुपार डुपार मुभि ओंखारगासिनो दं आरोना 2023 मायथाइनि थाखाय जाय मुभियानोखि माने जोंहा मोसा जाय मुभिनि मुङा मोसा आरोना। बे मोसा मुभिया माने जोंहा अर्गें फिल्म प्रडाक्शन अर्गें मशन पिक्चार फिल्म प्रडाक्शननि आन्डारावहाय माने ओंखारगोन आरोना। तो बे मुभिखौ नायनानै बे मुभिनि ट्रेलारखौ नायनानै आं जोबोद एक्साइटेड जादों आरोना। मानोना गोबां माने गावलायनाय नुदों बेहाय गोबां एक्शन सिनफोर नुदों आरोना। नोंथांमोनाबो नेनानै था बा नोंथांमोनाबो नायहैबानो जाबाय आरोना। तो बिथांमोना अफिशियेल ट्रेलारखौ हगारनानै होदों गावसोरनि माने अर्गें मशन पिक्चार चेनेलावहाय आरोना। नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन आरो दा आं बिथांमोननिफ्रायनो एसे पिकआप खालामनानै बेखौ होनाय जादों आरोना। नोंथांमोना बेखौ नायलांबानो जाबाय आरो बिथांमोना डिसक्रिपसनाव गावसोरनि डिसक्रिपसनावहाय माने कन्टेक्ट होनानै दोनदों आरोना। बै कन्टेक्टआव नोंथांमोना फैगौ दुर्गा फुजा बा लोखि फुजानि थाखाय एडभान्स बुकिं खालामनो हागोन आरोना। नोंथांमोना बुकिं खालामबानो जाबाय जायफ्रा गोसो दङ बेबायदि आरोना। फैदो बिदिब्ला जों भिडिअखौ एसे नायलांदिनि। नोंथांमोना बे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय जायफ्रा खालामाखै। जोंनि थागिबि हायाव मोननांगौ मोनथायनि थाखायसो চুৰাছিল এনকাউণ্টাৰ হৈছে বডি এতিয়া নাপাব পিছত আহক যাওক तो एसेनोसै लोगोफोर गोबांखौ देखायनो हानाय नङा आरोना। बाखिखौ नोंथांमोना बिथांमोननि अर्गें मशन पिक्चार चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय आरोना। तो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। सुबुं नुफेराखै